खुलुमबाय बे समाव लानानै फैदों मोनसे गोदान भिडिअ स' साफ्रोमबो देग्लाय जायफ्रा एचएस होगोन बा हायार सेकेन्डारि जायफ्रा एग्जाम होगोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बा मोनसे गोदान रादाब लानानै फैदों। मैयानि सानाव थामहिनबा 22 अक्ट'बर 2025 इंनि बे खालाराव आसामनि सोलोंथाइनि मन्थ्रि रनज पेगु बिथां सारा मोनसे नटिफिकेशन जारि खालामनानै होदों जे एचएस फाइनाल एग्जामिनेशन 2026 बेनि सायाव थामहिनबा जायफ्रा फैबाय थानाय 2022 मायथाइयाव हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनो थांगासिनो दं बिथांमोन साफ्रोमबो फरायसाफोरनि सायाव बिथाङा बुंदों दा आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड थामहिनबा ASSEB will hold the HS final examination 2026 in February to March 2026 HS फाइनाल एग्जाम बा हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2022 नि जि हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद बेखौ फेब्रुवारिनिफ्राय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों होननानै बिथाङा फोसावदों। बेजों लोगोसेनो अनलाइन फर्म फिलआप डेट बिथाङा फोसावनानै होदों जे एचएस आनजादनि थाखाय अनलाइन फर्म फिलआप खालामनो नांगोन आरो बे फर्म फिलआपआ 22 अक्ट'बरनिफ्राय 25 नभेम्बरनि गेजेराव जागोन। स' साफ्रोमबो फरायसाफोरखौ बेनि गेजेरावनो खालामथारनो थाखाय गुरै खावलायहरदों। All institutions must ensure no eligible students is left out of the process. साफ्रोमबो गंफ्रोमबो इनस्टिट्यूट बा फसंथानफोरनिसिम बेखौनो डाइरेक्टली बुंहरदों जे साफ्रोमबो जायफ्रा एचएस आनजाद होगोन जायफ्रा इलिजिबल जायफ्रा गनायथि मोननाय फरायसाफोर बिथांमोनखौ सासेखौबो दोनलांनो बा थालांहोनाङा होननानै बिथाङा फोरमायनानै होदों आरो बेनि अनगायैबो नै बेवहाय मोनसे नटिस जारि खालामनानै होदों। नोंथांमोना बे नटिसखौ मोजाङै फरायनो हागोन। स' नोंथांमोना बे नटिसखौ फरायनोब्ला आं बिथां रनज पेगु बिथां मिनिस्टार एडुकेशन मिनिस्टारनि फेसबुकनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन नोंथांमोना नायहैनो हागोन। साफ्रोमबो एचएस होगोन जायफोर फरायसाफोरा 2026 बा 2022 मायथाइयाव एचएस आनजाद होगोन बिथांमोननि थाखाय बे मोनसे इम्परटेन्टथार रादाब आरो 22 अक्ट'बरनिफ्राय जागायबाय आनजादनि थाखाय जि फर्म फिलआप अनलाइन फर्म फिलआप खालामनाया आरो 25 नभेम्बराव बे जोबहैगोन। स' बेनिखायनो जायफोर स्टुडेन्टसफोरा इलिजिबल जायफोर स्टुडेन्टसफोरा गनायथि मोननाय स्टुडेन्टस बिथांमोना थाबैनो फर्म फिलआपखौ खालामनानै लाब्लानो जाबाय उइथ समनि गेजेराव। Further, this is also be noticed to SSB division to will not allow any provision online form fill up of the ensuing HS final examination 2026. स' बेवहाय गोबां नटिस जारि खालामनानै होदों। बेफोरबायदिनो नोंथांमोना बिथांनि फेसबुक प्रफाइलाव थांनानै नायहैनो हागोन फेसबुक पेजआव। स' बेवहाय गोबां क्राइटेरियाफोरखौबो बिथाङा फोसावनानै होदों माबोरै मा स' एरियार जायफ्रा गोदानै थांनाय बोसोरफोराव एग्जाम होनानै देग्लाय गोदानै फर्म फिलआप खालामगोन बिथांमोननि थाखायबो मोनसे गोदान नटिस फोसावनानै होदों नै बेवहाय फुल्लि। स' नोंथांमोना साफ्रोमबो बे नटिसखौ नायनोब्लाथाय आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन नोंथांमोना डाइरेक्टली थांनानै नायहैनो हागोन। स' नोंथांमोना बुजिबाय। स' साफ्रोमबो एचएस आनजाद होगिरि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि नोंथांमोननि थाखाय बे मोनसे गिदिर खौरां। बिथां रनज पेगु जाय आसामनि केबिनेट मिनिस्टार जाय बिथाङा इडुकेशननि मिनिस्टार थामहिनबा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बे रादाबखौ फोसावनानै होबाय आरो बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबाय। जायफ्रा जोबजासिम नायनो बुजिबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं अल द बेस्ट। साफ्रोमबो देग्लाय 2022 मायथाइयाव जायफ्रा एचएस फाइनाल एग्जाम होगोन बिथांमोन साफ्रोमनिसिमबो अल द बेस्ट जासिहरबाय। थेंक इउ भेरि माच।